खुलुमबाय बिथोरनो चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाय एबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि जाहाथे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलाङो। थांनाय 21 आगस्ट खालारखालि मित्तल कलेजनि बिबुंगोरारि शर्माया सानै गावनि फरायसालिनिफ्राय प्रप'ज खालामनायाव गनायना लायैनि सिख्लाजों गाज्रि जोखोम खालामनायखौ लानानै मैया गोख्रों साजा होनो थाखाय धेमाजि फरायसाफ्रा गोख्रों सोमावसारदों। दंफां गायनाय आरो दंफां संरैखा होनाय बे नोजोरखौ लानानै सुबुंनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो मिथिंगानि बाहागोखौ रैखाथि होनाय थांखि उदालगुरि जिल्लानि भकतपारा दख'रा एबसुनि बेन्दोंआव थानाय 1 नं. माजगाव गामिनि थागिबि मुस्रि लिरदां बर' बिथाङा थांनाय 15 आगस्ट 2020 खालारनिफ्राय सनितपुर जिल्लानि धुब्रि जानानै गवालपारा गुवाहाटी साइखेलजों हान्थिनाय गेदेर थांखि लानानै मैया 22 आगस्ट 2021 अक्ट'आव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउस सौफैयो आरो बिथांनि गोथों थांखि आरो नोजोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोननाय आरो मान होनानै बरायो आरो बिथांनि मोजां खामानिखौ साबायखर बावदों। हाबा जाखांनायनि उनाव सानै उन्दै गथ'फोरजों लोगोसे गावनि फिसायखौ गारनानै खारदों रंगिना नार्जारि मुंनि सासे आइजोआ दाखालै 21 आगस्ट खालाराव सनिबार सानखालि फुंनि 9 रिंगासोआव क'क्राझार जिल्ला पातगाव आमोदें पस्टनि सिङाव थानाय पाउदार गामिनि मिथिंगा नार्जारिनि बिसि रंगिना नार्जारिया गावनि फिसायनाव 100 रां लानानै पातगावसिम बेंकआव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन। रंगिना नार्जारिहा सानै प्रेमिका, 4 बोसोर बैसोनि आरो देरसिन 7 मास जानाय उन्दै गथ' दङ। बे सानै उन्दै गथ'खौ बावना गारनानै रंगिना नार्जारिया नखरनि राव दिनैसिम गिदिंबोफिनाखै। लानानै फिसाय प्रदिश नार्जारिया गुबुनजों खारफालांबाय होननानै सन्देह खालामदों। नाथाय नखर फारसे गिदिंबोफिनैखौ नुनानै नखरनि गासै सुबुंफोरानो दुखु जानानै दङ आरो नागिरगासिनो दं। बेनिखायनो सावगारियाव नुनाय मिथिंगा नार्जारिनि बिसि रंगिना नार्जारि आइजोखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनोब्ला अन्नानै खिन्थाहरनो थाखाय खावलायनाय जाबाय। जानबुं नम्बरआ जाबाय 7896888814 7896438814 7099515584 7099515584। क'क्राझाराव साथाम एन्टारकाम खालामनायनि सिखावनि मुंखौ फोसावबाय। फारियै सिखाव साथामआ काउन्टार खालामनाय जाबाय। सुबुंफोरा जाबाय सिराज दास शेख, मानास क्लाब, खोला खालमारा बैसो 23, मनिरुल हुसेन, गवालपारा 27 बोसोर बैसो, आमिनुल हक, गवालपारा 28 बोसोर बैसो। थांनाय मैयानि हराव 2:45 रिंगासोआव क'क्राझार पुलिस आरो डाकटाइटनि गेजेरजों गावलायलायनाय जादोंमोन। बेंकआव लुथिनो फैदोंमोन। डाकटाइट हानजाया क'क्राझारनि सेमारिक एलाहाबाद बेंकआव रां लुथिनो फैदोंमोन।
हाथियार लाग्रा साथाम डाकट हमजानाया बेंकआव रां लुथिनो फैनाय साथाम डाकाइत क'क्राझार पुलिसनि गुलियाव जायगायावनो जोबो। बे साथाम डाकाइतआ जाबाय डाकाइतनि गोथै देहाखौ क'क्राझार आर.एन.बि. देहा फाहामसालियाव दैथायहरदों। दासिमबो डाकाइत हान्जानि आबुं मुं थं फारिलाइखौ मोननो हानाय जायाखै।